नानैबा मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनिनो दाय होननानै गभर्नर बिथाङा गावनि आखायाव जोंनि बिटिसिखौ लानानै एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ लानानै बे बिथिङाव मावनो गोनां जोंहा जथेस्थ' दङ नाथाय सरकारा बेखौ खोब डिले खालामदों जोंखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोनहा निस्सय नै दा भिडिअखौ नायोबा निस्सय बुजिगोन होननानै आं सानदों। दा भिडिअआ ओरैबायदि जागोन। दा भिडिअनि टपिकआ जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायजोब आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दा माखासे दा रन्जन दैमारि सार बे गयनि सायाव आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सारा मा बुंदों आरो नै दा गभर्नर जे बिपिएफनि जेब्ला सासना जोबदों बिपिएफनि सासना जोबनानै जेब्ला इउपिपिएलनि सासननि जेब्ला सौफैदोंमोन बे सौफैनाय समाव गभर्नरा जोंनि बिटिसिखौ गावनि आखाइ मुथियाव लादों। बे आखाइ मुथियाव लानायाव माखासे बिबानखौ लांदों। बे बिबान लांनाया दा मावफुं सोद्रोमाया मा बुंदों नोंथांमोनहा बेजों खोनासंनानै लानो हागोन। आरो नै दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननो शेयार खालामग्रोनो सानो जे नै दा माखासे बर' फरायसा आफादाबो जे दिपेन बर' सारा मा बुंदों नै दा जोंनो माखासे बर' अट'नमास काउन्सिलनि खोथा जेन'बा माखासे जोंनि आउट अफ बिटिसिनि खोथा बुंदों आरो नै दा जोंना बड'लेण्ड बे सेपारेट स्टेट मोननांगौनि खोथा बे बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौनि डिमान्डआ बे आबसुआ गोख्रोङैनो बाहागो लाफिनसिगोन नामा आरो बड'लेण्डखौ दाबि खालामफिनसिगोन नामा अब्ला नोंथांमोना रायजोफोर नोंथांमोन निस्सय गावनि दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय खोनासंनानै लाबाय। खुलुमबाय। आं मुस्रि रन्जित बसुमतारी इउपिपिएलनि सासे सोद्रोमा महरै दानिया गुबै बाथ्राया जादों ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय बाथ्रानि सायावसो आं फंनैसो बुंनो नागिरदों। बे बिदान्थायाव बाहागो लाग्रा मानव गेदेर बिथांमोना जोंनि हान्जानि आफादगिरि बिथांजों लोगोसे हान्जाखौ सोंखारिदों। गभर्नर रुल फैनायाव इउपिपिएलनिनो दाय होननानै बा मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनिनो दाय होननानै गभर्नर बिथाङा गावनि आखायाव जोंनि बिटिसिखौ लानानै थांदों। नाथाय बिपिएफ हान्जाया थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै गावसिनि आखायावनो थानाय बिटिसि खुंथायखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनानै गावसिनि आखायाव लाबोफिननो हायिया गावसिनिसो दाय। बेवहाय इउपिपिएलखौ सोंखारिनानै मुलाम्फा गैया। नाथाय स्पस्ट बाथ्राया बेखौनो आं इउपिपिएलनि सासे सोद्रोमा हिसाबै बुंनो नागिरो। दिनै थांनाय 17 बोसोर बिथांमोननि आखायाव थानाय खुंथायनि गेजेरजों जोंनि बे बिटिसि हालामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरा सोबख'जाबोदोंमोन, गादबजाबोदोंमोन। जायनि जाहोनाव बेनि थाखायनो जों इउपिपिएल हान्जानि साफ्रोमबो सोद्रोमाया दुलाराय बिटिआर हालाम एबा बिटिसि हालामनि रायजो राजाखौ खावलायो जानायनि जा जेंना बे जेंनाया जोबना फैयोब्ला निस्सय बिथाङा गावनि जा मोन्दांथि बे मोन्दांथिखौ नायनानै एबा समाज बेबस्थाखौ नायनानै एबा जोंनि महामारिया जोबस्रांनानै फैयोब्ला बे बेबस्थाखौ लागोन एबा इलेक्सना जागोन होननानै जों फोथायो आरो बेखौनो जों साफ्रोमबो रायजो राजानो मेसेजखौ हरनाय जायो। गोजोन्थों। थानाय 6 सिजननि बायजोआव बड'लेण्डनि बायजोआव कार्बि आंलं डिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय होनानै गालांबाय जे आं थैनायाव आंहा एसे नाथाय आंनि सान्दौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव गोथौ दुखु मोननाय थागोन आरो बे आदर्शखौ लानानै माहारिबादनि जि मोनसे जोंनि गोथौ जि सान्थौ सिन्था दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा जिल्ला आफादा मिरु आफादा साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा थै-थाङै हारिनि थाखाय माहारि दानायनि थाखाय निर्माणनि थाखाय बावसोमबोदों आरो दिनै बेयाव रोजा रोजा बर' आइ आफा जोंनि गारजेन जोंनि बिमा बैसो बाजै आब' बैसोनि बेयाव बाहागो लाफैनायानो बिनि मोनसे गेदेर नेरसोन आरो गावनि आंगो गावनि हारिनि आफाद होननानै सिनस्रि आफाद होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों बियो हारिनि
इयुन जोंनि जिखिनि थामोनथानि खोथा जोंनि रक्षणाबेक्षणनि खोथा बेखौ मोनफुंनांगौनि बिथिङाव जोङो आरोबाव रासिनै गोहो बोलो मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। धेमाजि जिल्लायाव फैनानै बे खोथाखौ आं स्पष्टयै बुंनांगोन जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि मोनसे जोंनि बड'लेण्ड दाबिनि गेजेरजों मोनथाम जि जोंहा पलिटिकेल डिमान्ड दङमोन बड'लेण्ड आलादा रायजो नीलाचल आरो लोगोसेनो एसटि हिल कार्बि आंलंनि जि मेटार दा जिहेतु बिटिआर बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय आरो आसामाव थानाय 6 सिडुलनि बायजोआव बड'लेण्डनि बायजोआव कार्बि आंलं डिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय गासै बर' डमिनेटेड आरो बर' कनसेन्ट्रेटेड एरिया भिलेज आरो पपुलेसनखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु दाफुंबाय बे दाफुंनायनि आरो बे सुक्तिनि प्राय 5 बोसोर बे समसिमाव जोंहा जि मोनसे मेजर एजेन्डा दङमोन बे एजेन्डाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा होनांगौ फुल फेजेड स्टेटास होनांगौ आरो स्टेटास होनांगौबा बिनि जिखिनि गामि 1500-1600 जिखिनि गामि दङ बेखौ इमिडिएटलि नटिफाइ खालामनांगौ नटिफिकेशननि उनाव बे ओनसोलाव बिसायख'थि खुंनांगौ आरो मोनसे इलेक्टेड बडिया जिखिनि राज्यो सरकारनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्डिं मोननांगौ बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि रायजो राजानि जौगानाय जोंनि स्कुल कलेज नि मेटारानो जा जोंनि ओनसोलनि जोंनि युथफोरनि बा जोंनि भबिष्यत एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ लानानै बे बिथिङाव मावनो गोनां जोंहा जथेस्थ' दङ नाथाय सरकारा बेखौ खोब डिले खालामदों लेहेम खालामदों आरो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आङो स्पष्ट भाबै असमिया रावजोंनो आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बा ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि रनज पेगु बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों जे गोख्रैनो फेब्रुवारि दानाव बाजेट सेसन फैगोन बिनि सिगां सिगां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि पूर्णांग मर्यादा गासै बेबस्थाखौ रोखायै खालामनांगौ आरो फान्डिं जि ग्रान्ट इन एइड बाजेट प्रभिजन जि दङ बेखौ थोजासे हरनांगौ जाहाथे बे काउन्सिला माने खुनु आखाइ आथिं माने बेबायदि जिरायनानै थानाङालासिनो मजबुतै राफोदै गोख्रोङै खामानि मावनो हानाय पर्यायनि मोनसे क्षमताखौ मोनो आरो बेजों 10-12 लाख बर' हारिनि बर' सुबुंनि बर' न'खरनि बर' गामिनि भबिष्यत हारि दानायनि I'm feeling good and yeah, I'm feeling great. Every time I look around, it's like it's in my face. Yeah, nothing in this world is taking that away. Cause my people, I'm not running in your race. But I run real hard like a track star. I don't gotta